सोलायनायनि असिलायै खुंथाय गोहोआव फैनाय बिटिआर सरकारा 2 बोसोर आबुं जानायनि लामायाव दासान्दि बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जानो थांनायखौ लोब्बा लाखिनानै जायगा जायगा 15 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 20 अक्ट'सिम हाबाफारि खुंनायखौ नुनो मोन्दों। दिनै चिरां जिल्लानि बेंटलाव बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै खुंनाय हाबाफारियाव बाहागो लादों हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे हाबाफारिनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जानायनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ सुबुंफोरनि सिगाङाव फोरमायथियो। मख'नो गोनांदि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव खुंथाय गोहोआव फैनाय बिटिआर सरकारनि समाव ओनसोलाव गोजोन थासारिया साग्लोबदों। बबेखानि दासान्दि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोजोन थासारिनि गेजेरजों जौगाथायनि गोख्रै खामानि मावगासिनो दं। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।